खुलुमबाय फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। अलिम्पिकआव मेडेल देरहागिरि मणिपुर रायजोनि वेटलिफ्टिं गेलेगिरि मीराभाई चानुआ फिन खेबसेबाव हादरारि गेलेनायाव मेडेल देरहाबावनो हादों। कलम्बियानि बागटायाव जानाय वर्ल्ड वेटलिफ्टिं चेम्पियनशिपआव वेटलिफ्टिं गेलेगिरि मीराभाई चानुआ फिन सिलभार मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि मीराभाई चानुआ गावनि आखाइनि आखान्थियाव गोब्राब जखम जादोंमोनब्लाबो सिलभार मेडेलखौ आरजिनो हायो। नैथि रादाबाव दं इन्ड'नेसियाव हाबा जानायनि सिगां आथोन गोरोबनो मोननाय नंला। बे गोदान आयेनखौ इन्ड'नेसिया हादरा गावसोरनि पार्लियामेन्टनि गेजेरजों दिखांनानै लाबाय। बे आयेनखौ नेवसियोब्ला बेनि थाखाय 1 बोसोरसिम जोबथेसालियाव थानांनायनि साजाबो मोनगोन होनना गोख्रों खुद्रिसारदों। बे आयेनखौ लानानै इन्ड'नेसिया हादराव गोबां हादरगिरिफोरखौ खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मैया बुधबारखालि सासे प्रफेसारआ बासनि एक्सिडेन्टआव जिउ गारनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां प्रफेसारनि मुङा अन्जनज्यति बरा। कामरुप जिल्लानि बक'नि 17 नं राजालामायाव बे बास जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथां अन्जनज्यति बरा बिथाङा बिगियान बिफाननि सासे प्रफेसारमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा नगरबेरानि बिमला प्रसाद सालिहा कलेजाव प्रफेसार हिसाबै हाबा मावदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं 14 जन फरायसाफोरखौ सिलचर डेन्टेल कलेजनिफ्राय होखारबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला सिलचर डेन्टेल कलेजनि सा 14 फरायसाफोरखौ बावैसो गोदानै एडमिसन लानाय माखासे जुनियर फरायसाफोरखौ रेगिं खालामनायनि थाखाय 6 दानसिम होखारनाय जाथ'बाय होनना कलेजनि प्रिन्सिपालआ फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं बावैसो जानानै थांनाय दिल्ली पौर निगमनि बिसायख'थिनि रिजाल्टखौ मैया 3 दिसेम्बराव फोसावबाय। दिल्लीनि पौर निगम बिसायख'थियाव मानगोनां दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालनि AAP राजखान्थि हान्जाया गुबुन राजखान्थि हान्जानि बादायगिरिफोरखौ फेजेननानै देरहानो हाबाय। मख'नो गोनांदि बे दिल्ली पौर निगमा 15 बोसोर BJPनि आखायाव दंमोन। मख'जाथाव बाथ्रादि बे पौर निगमनि बिसायख'थियाव AAP हान्जानि बिजाथिया 250 मासिनि मादाव 134 मासिखौनो देरहासार जानो हादों। गुबुन फारसेथिं BJP हान्जाया 250नि मादाव 104ल' मासियाव देरहानो हादों होनना मिथिनो मोन्दों। द'थि रादाबाव दं मैया बिटिआरनि तामुलपुर जिल्लायाव आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया तामुलपुर जिल्लायाव थानाय फाग्लादिया दैमायाव दालां बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनफैदों होनना मिथिनो मोन्दों। गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव तामुलपुर जिल्लायाव थाबैनो गंसे मेडिकेल कलेजबो गायसनगोन होनना बुङो आरो बेजों लोगोसे गोबां जौगानायनि फसंथानफोर लुनानै होगोन होनना बिथां गिबि मन्थ्रिया फोरमायदों। बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' आरो आसामनि मन्थ्रि मानाव गेदेर उरखाव-गोरा ब्रह्म बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन आरो गोबां जायगानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।